Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो आंनि अननायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो जोङो बाजार थांनो नागिरदों आरोना। बाजार माने नै जोंनि खाथिनि सकआव थांनो नागिरदों। आइ बाबा आं साथामजों थांनो नागिरदों जोङो। गोबां माने बुस्थुफोर लाबोनो गोनां दङ आरोना। बिदिनो जानाय लोंनायनि बुस्थुफोर आरो न'आवबो नांनाय आरो गाबोन माबा मोनसे दङ जोंनाव एसे बुरजायैनो मानसि फैगोन नालाय बिनि थाखायनो नांगौ आरोना जानाय लोंनाय जगार खालामनो गोनां दङ। गाबोन हास्लाबनाय नङा नालाय बिनिखायनो जों नै दायो बेलासिनि समाव थांनानै गासिखौबो जानाय लोंनाय माने मा नांगौ बेफोरखौ लायनो थाखाय थांनो नागिरदों आरोना आइ बाबा आं। स' दा थांनोसै नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामलायनोसै होननानै भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जालायबाय आरोना आङो। नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना। थांनोसै दायो। मा जायाखै फैदो थांसै। बहि सक मोनबाय जों लोगोफोर। बिलाहि लादों लोगोफोर। टमेट' लागासिनो दङ। आइजों बाबाजों बासिगासिनो। बेसेनो मा ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो न'आव मोनफैजोब्बाय आरोना गासिबो। ओमफ्राय नै लाबोबाय बेखिनिखौ गासिबखौबो दासो लाबोजोब्बाय आरोना जोङो। बिथिं नै टमेट' लाबोदों। ओमफ्राय नै मेथाइ आरि दङ बिथिंजा पटलबो लाबोदों फ्राय एवना होनो। ओमफ्राय जोगोनारखौ माबा मोनसे लाब्रायाव मिलायना होनो होननानै थाइसे गेदेर लाबोदों। ओमफ्राय आरो थालिर दङ दासो लाबोनाय आरोना जोङो। ओमफ्राय टमेट'खौथ' नोंथांमोननो खिथिखादोंना बायनायखौ। ओमफ्राय जोगोनारखौ बायनायखौबो खोन्थिदोंमोन खोमा माखौबा भिडिअ लाजादों माखौबा भिडिअ लाजायासै आरोना। पटलबो लाबोदों। ओमफ्राय नैबेयो सबाय बिमा होनो अबावबा जों लेस्रिबो होनो आरोना। ओमफ्राय नैबेयाव आपेल सिनि सापात पापर बादाम मा दंथाय। ओमफ्राय नै बिथिंजाबो नालेंखर दङ गय फाथै संख्रै सब आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंबो बानलु। ओमफ्राय इयाव मा दङ साहा लोंग्रा माबा दङ। ओमफ्राय दिस दङ। बेखिनि बाजारखौ लाबोजोब्बाय आरोना जोङो। बिथिंबो दङ दालि। ओमफ्राय नैबे जाहैबाय प्रसाद लाबोजोबखाबाय आरोना। गाबोननि थाखाय बाजार बानायदों। बेखिनिया गासिबो गाबोननि गोजा आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो माबा काटा निमकि माखौबा बावनायफोरखौ गाबोन सानाव थांब्रबनानै लायथोंसै आरोना फुङाव। ओमफ्राय नै बिथिंजा अरदाब जावगासिनो दङ। गाबोनो जाहाथे आथुर बिथुर जाया बिनिखायनो दानो जावखानानै दोननो नागिरबाय आरोना बिसोरो। ओंखाम ओंख्रि संनांगोन ना गाबोन बेयाव मानसि बुरजानि नालाय ओंखायनो अरदाबावनो संनांगोन आरोना बनजों। ओंखामनिबो ओंख्रिनिबो जावखानांगोन ना इयो। ओइथिं मोनसे जाबावगोन ना नैथिं जावगोन ओंखामनि दालिनि ना। ओमफ्राय भाजाफोरखौ ओंखामजों ओंख्रिजों मोनबानो इयावनो संफिननो हायोना लाब्राफोरखौ। लाइटआनो बारा नांबाङाहाय नै मोनाबाय नालाय। ओमफ्राय आङो नैबेखौ मोजां नुनानै लाबोदों आरोना। नै बिदि टाइपनि आं गानफेराखैमोन नालाय लाबोबाय आरोना लोगोफोर। आइयाबो ला होननायखाय। मोजां नुगोना नुवाखै नोंथांमोना खोन्थाहरलाय। नै र' गाननाय नायनो। मोजाङानो नुदों ना लोगोफोर। नोंथांमोना मोजां नुगोना नुवाखै। आंनो ना गाननानै कम्फर्टेबोल मोननायखौ नांगौ आरोना जिखुनुखौनो। नै बांद्राय गोजौ नङा आरोना इसेल' ओरैनो। ओमफ्राय हरबाबो एकदम खामानि मावगासिनो अरदाब जावगासिनो दङ आरोना। दिनैथ' बांद्राय भिडिअआनो खालामनाय जायासै आं बिराद खामानिमोन नालाय। ओरैनो बेलासि समाव दानि बाजार बानायनो थांनायखौनो एसे बानायनोसै होननानै बानायनाय जाबाय आरोना आङो। दानि बेलासिनिफ्रायसो लानाय जाबाय आरोना बिराद खामानिमोन दिनै। ओमफ्राय
न' लिरनाय मानाय माने आंथ' हारसिं लिरजोबनो हाया नालाय मैया लिरदोंमोन ना न'आव आङो ओमफ्राय दिनैबो लिरबावदों गाबोननि भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन गाबोन जोंनाव मा प्रग्राम ना मा होननांगोन जाखो आङो जायखिजाया गाबोन नोंथांमोना मिन्थिगोन आरोना गाबोननि भिडिअ'खौ नायबाथाय दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै दा नै संनो जालायसिगोन ओंखाम ओंख्रि आरो भिडिअ'बो एडिटिं खालामनांगोन ना लोगोफोर ओंखायनो बांद्राय गोलाव खालामबाय थाला मोनाखाबायबो आरो मोजांबो नुला नै भिडिअ'खौ बोरैबा फुरगेवगेवसो नुबाय आरोना ओंखायनो दोनथ'नोसै दे लोगोफोर गाबोन लोगो मोनगोन गाबोननि भिडिअ'खौ नायबानो जाबाय नोंथांमोना दे स' बाय बाय बयनिसिमबो